आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबान आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय थारैनो गोजोनथाव खौरां। नोंथांमोन बयबो नायनो होननानै नेनानै थानाय बर'नि आबुं आलायारन सावथुनखौ बावैनो नुनो मोनसिगोन। फ्रायनो 37 बोसोरनि उनाव नैथि खेबनि थाखाय गोदान मुगा डिजिटेल स्क्रिनाव आरोबाव रिप्रिमियार श' महरै दिन्थिफुंजासिगोन बर'नि आबुं आलायारन सावथुना। अक्ट'आ रोखा नङाब्लाबो टारगेट खालामनाय बादिब्ला फैगौ 10 डिसेम्बर खालारखालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आलायारन आबुं सावथुननि रिप्रिमियार श'खौ दिन्थिफुंजेनगोन। बयबो रायजो राजाफ्रानो टिकेट लानानै आलायारन आबुं सावथुननि रिप्रिमियार श'खौ नायनो हागोन। बेनि साननैसो उनावनो अदालगुरि जिल्लायावबो जायगाखौ बावैनो थि खालामनानै आलायारन सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोनखौबो मिथिदों। बेजों लोगोसेनो गामियारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर हालामनि गुबुन गुबुन गामि ओनसोलफ्राव थांनानैबो आलायारन सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोनखौ मिथिदों आलायारन सावथुननि गुबै दिथागिरि जोंदाव बड'सानि मोनसे हानजाया। बेखौनो दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनो आरो नायनो लुबैनाय रायजो राजाफोरखौ 9101316876 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो खावलायबावो। आलायारननि सोमोन्दै आलायारनथ' प्रथम शुटिं जादोंमोन 1984 नि 13 मार्च। बिनि 2 बोसोरनि उनाव माने 2 बोसोर फुरा शुटिं जानानै एखे डेटआवनो 13 मार्चआवनो 1986 आव रिलिज जादों फिल्म हिसाबै। बर'नि प्रथम फिल्म फिचार फिल्म आरो माने प्रिन्ट दानाथ' डिजिटेल जुग जाजोब्बाय किन्तु गोदोनि प्रथम फिल्म आरो बे बर' फिचार फिल्म बे 1986 नि 13 मार्चआव रिलिज जादों। दा दिनै 37.5 इयार्स प्राय 37 बोसोरनि उनाव बे फिल्मखौ आरो सेकेन्ड टाइम जों माने बुंनो थाङोबा बे रिलिज खालामनाय बायदि जागोन आरो। बै समावथ' प्रिन्टसो खालामदोंमोन जों, प्रिन्टआ बर' जायगायाव हलानो गैयामोन। ओमफ्राय कयेकटा जायगा जा दं देखायदोंमोन जों, नायदोंमोन रायजोफ्रा। गंगा टकिजआव प्रथम देखायनायाव 1 मास सोलिदों। दोबै बास लानानै एकदम जेराव मोनथामल' श' देखायोमोन, एखमबा 4 श' देखायनो हादों। माने रायजो राजाफ्रा बिराद माबा खालामदों आरो एप्रिसियेट खालामदों आरो बे फार्स्ट फिल्मावनो फार्स्ट बर' फिल्मावनो रायजो राजाफ्रा एप्रिसियेट खालामनो मोजां खौरां आरो बे बर'नि थाखाय। दा किन्तु गेजेराव माने ओरैनो गोलैसोनानै दंमोन, प्रिन्टआ मा अबस्था दं मा गैयामोन बेखौ बुंस'नो हालामोन। जोंथ' सानबायमोन गैलामोन आरो। दा जोंनि जायगाया गोदान बे बड'लेण्ड गभर्नमेन्टनि सरकारा बेखौ माने मा जाखो आलायारनाथ' जोंनि बर'नि बिराद आंगोथार, बे मा अबस्था जाखो बेखौ नाजानानै जोंनि गभर्नमेन्टआ बुंदों बेखौ जों बोखांफिननांगौ। बे हिसाबै थांनानै जों 1.5 बोसोरसो जाबाय नङा होमबा, 1.5 बोसोर जाबाय जों बे आलायारनखौ माने बुंनो थाङोबा एकदम हा सिङाव आदामराव जानानै दंमोन। बेखौ माने प्रिन्ट हिसाबै प्रथम डिजिटेल होननानै दिहुनना लाबोदों आरो। बेखौ बेसिकेलि फर बर'आ माने आर्काइभनि थाखाय आरो माने बड'लेण्डनि बे गभर्नमेन्टनि आर्काइभनि पारपसनि थाखाय लाबोदोंमोन। बे दंफैयो जोंनाव। दा जोंनाव बेखौ दा जोङो प्रडिउसारफ्रा जोंहाबो पार्टनार दं, 10 जन पार्टनार दं। रेजिस्टार माने जोंहा जिर' पार्टनारशिप खालामनाय बे प्रडिउसार माबा पार्टनारशिपासो बिनि रियेल अथराइज बिगोमा आरो बे आलायारननि। दा जोंनो जुदि लाबोयोबा प्रिन्टखौ जोंहा अनेक टेकनिकेलि जोंहा फ्रि जायो देखायनो। दा बे हिसाबै जों दाख्लै 1 माससोनि भितराव जों 1 माससोआ फुरा नांबाय थादों खारबाय थादों माबानो गावनि फैसा खरस खालामनानै जों मोनसे डिजिटेल प्रिन्ट लाबोनो हाबाय आरो। दा बे प्रिन्टखौ लाबोनो हाबाय। दा दिनै रायजो प्रिन्सियाव जों डिक्लेयार खालामनाय जों रेडि टु स्क्रिन। दा बिनि बे स्क्रिननि सोमोन्दै बोरै देखायनाय बेनि सोमोन्दै बुंगोन जोंहा सासे जाय दायथ' गोलैदों बे लुइस इस्लारि। जोंनि बे आं माबा जोंनि प्रडिउसार दंमोन आगोल रामेश्वर ब्रह्म, दा गैला। दा बिनि फिसाला बेनो दा दायथ' लागोन लुइस ब्रह्म जायखिया बे जाबाय। ओमफ्राय दा आं फादार खोथा बुंनो नागिरदों एसे दंबायो र'। बे 37 बोसोरनि उनाव दा जों डिजिटेल फर्माव रिलिज खालामनो नागिरदोंथ'। दा बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा फिल्मजों जा हायो जों देखायदों। ओमफ्राय बिनि उनाव मा जादों बे फिल्मखौ नेसनेल एवार्ड मोनदों आरो रजत कमल। बे रजत कमलाबो ओरैबायदि केटागरियाव मोनदों, बे समाव बर'आव लेंगुवेजआ HCDल' गैयामोन। जेरै जेनेरेलि रजत कमलखौ माने बेस्ट एसामिस फिल्म, बेस्ट पान्जाबि फिल्म, बेस्ट फिल्म बायदि होयोमोन। दा जोंना HCDल' गैयामोन नालाय, दा बे हिसाबै बर' फिल्मा जोंना आलायारना बे HCDनि बाहेरा जेसेबां लेंगुवेज दं इनक्लुडिं इंलिश बिनि गेजेरावसो रजत कमल हिसाबै मोननो हादों आरो जों बे माबाया। ओमफ्राय बिनि अनगायै माबा टिभियाव देखायबाय, नेसनेल एवार्ड मोननायखाय टिभियाव देखायबाय। दा टिभियाव मा जादों बे समाव टिभिनिफ्राय भिडिअ कपि खालामनानै बेखौ माबा बे बेबसायिफ्रा माबाफ्रा बिसोर मा खालामदों बेखौ माने हेभिलि पाइरेटेड जादों आरो बे
मोनसे समाव आरो जों प्रडिउसारफ्रा गरसे फैसा मोनाखै हेभिलि जेरावबो माने ओरैबायदि बे आलायारनखौ माने पाइरेट जादों टिभिफ्राव VHS टेपमोन आरो बे समाव दा बे फर्मेटआ गैला दा ओंखायनो जिर' जानानै दं दा जों गोदान डिजिटेलि लाबोबाय दा जों बेखौ थाबैनो देखायसिगोन रायजो राजानि बिथोराव दा आं मोनसे रिकुवेस्ट आरो रायजोफोरनि सिगाङाव जेन माने बे माबाखौ बिराद खस्थ'यै खालामनानै जों बिराद खस्थ'यै फैसा बानायनानै अनेक प्रडिउसार दं जाय बे आलायारन खालामनायाव प्रथम फैसा होजेनदोंमोन दासिमबो 36 बोसोरनि उनाव फैसा गरसेबो दां मोनाखै आरो बेबायदि आरो प्रडिउसारबो मोनजोबखायाखै आरो एसे माबाल' बेबायदि खारन बिजनेसानो जायाखै आलायारना दासो जागोन आरो जायोबा दा बेनो खालि मोनसे रिकुवेस्ट रायजोफोरनि सिगाङाव बेखौ जुदि एबार जुदि बबेबा जुदि पाइरेसि जायोबा गोथौ गोथौ जायगाफ्रावसो जायो नालाय पाइरेसिया जेन बे एबार कन्ट्राक्ट नाम्बार दंखायो जोङो होखागोन बे कन्ट्राक्ट नाम्बाराव जेन खबर हरो आरो बेखौ मा खालामनो सानदों जों जुदि सोरबा जुदि बेखौ पाइरेसि खालामोबा बे लकेल एरियानि आफादखौ रिकुवेस्ट खालामगोन जेन आफादनि मानसिफ्रा आफाद माने जिखुनु अर्गानाइजेसन आरो बिसोर नैबे जे कन्ट्राक्ट नाम्बार दं कन्ट्राक्टखौ हरथों रायलायथों जों जे मानसि सोरबा पाइरेसि एन्टि ससियेल बे खामानि मावग्राखौ जों जयैनो बे आफादनि मानसिजों प्रडाक्सन मानसिजों जों बेखौ बिसार खालामगोन ओमफ्राय फाइनखौ जों 50-50 माने जुदि बे मानसिखौ फाइन खालामनो हानायनि जेसेबां फैसा दं बेखौ 50% जाय आफादा इनिसियेटिभ लादों जों बेजों रानगोन आरो जेन जोंनि बे एन्टि ससियेल एक्टिभिटिया बन्द जायो बेखौल' रिकुवेस्ट खालामो आरो गाज्रि बिनि दा फिल्मखौ बोरै देखायनो जों बोरै माबानो दा बिनि सोमोन्दै बयनिसिमबो आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो दिनै बाहाय नुजाफैनो हानायनि थाखाय आरो बाहाय जोङो दिनै स्पेसियेलि मोनसे बिराद गोनांथार रादाब लानानै फैनाय जादों आरो नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों बाहाय जाहाथे नोंथांमोननि थ्रुयै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोनसे मोजां खौरांखौ गाहाम खौरांखौ मिन्थिनो हाथों दा जोंनि गेजेराव सफैदों दा मिस्टार जोंदाव बड'सा बिथाङानो जाहैबाय आलायारन सिनेमानि डाइरेक्टर आरो दा बिथांखौ आं इन्ट्रडाक्सन होबाय आरो बिथाङानो सुंद'बै गावो आलायारननि सिनेमाया मोरै मोरै जायामोन बेनि हिस्ट'रिकेल बेकग्राउन्डखौ बिथाङा होनसिगोन मोजां बुंफ्रुनानै होबाय बिथाङा आलायारन सिनेमाखौ मोरै बानायामोन आरो मोरै लायफिननाय जाया दा गेजेराव बिदिनो बेसेबांबा गोबाव गोलैसोनानै थादोंमोन बे सिनेमाया ओमफ्राय गभर्नमेन्टनि इनिसियेटिभजोंनो बेखौ लानानै फैनाय जादों नङाबा जोङो दिनैसिम बे स्क्रिनखौ लाबोनो हानायनि क्षमतायानो फैयामोन माने बुस्थुआथ' गोमानानै थाबायमोन नालाय दा बिथांनि इनिसियेटिभआवनो बेखौ खालामनो हादों आरो दाख्लैसो जोङो गभर्नमेन्ट जाखिनि प्रिन्ट लाबोदों बेखौहाय थारमाने आर्काइभनि थाखायसो लायदोंमोन नालाय जोंना बड'लेण्डआव दा आर्काइभ मोनसे कमिटि दानानै दङ आर्काइभआव दोनगोन होननानै दा जोंना मा जोंबो जाहाथे फ्रि जाथों प्रडिउसारआ जाखिनि मेम्बार्स दं जों एसे फ्रि जाथों होननानै जोंनो खुद दाख्लैहायो थाइसे थाइनै जाखिनि रां बेखौ लानानै खांलायलायनानै जोङो आदैखौनो लानानै बेनि गासिबो हेल्पजोब बेनि थाखाय जों दा लानानै फैनो हाबाय दा जोङो बेखौ रिप्रिमियार हिसाबै देखायनो सानदों जोङो दा जायगाखौ थिग खालामदों बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव ओमफ्राय डेटखौ दा लाथ'नाय जायाखै मानो होनबा जोङो दा जाय सुबुंनाव जोङो बेखौ पारमिसन लानांगौ बेखौ लोगो मोनथ'वाखै दा जिखुनु 10 तारिखखौ जों टारगेट खालामदों डिसेम्बर 10 तारिखखौ रिप्रिमियारनि थाखाय ओमफ्राय रिप्रिमियारा ओरैबायदि जों खालामनो सानदों इन'भेटिभ मोनसे खालामनो सानदों बाहाय माने डिनार पार्टि आरो टिकेटनि मुल्यखौ एसे बारा होनाय जागोन ओमफ्राय बेजों साथ साथ नोंसोरो सिनेमा नायखांनायनि लोगो लोगो बेजों नोंसोरो डिनार पार्टियावबो जोंजों लोगो जाफानो हागोन आरो ओमफ्राय बेहाय फट' सेसन माबा माबि जागोन दा बेखौ जों टारगेट लादों 10 तारिख डिसेम्बरखौ ओमफ्राय बेनि उनाव बेनि लोगो लोगो सानसे बाद थानानै जोङो उदालगुरियावबो बे एखे सिस्टेमखौनो खालामनो सानदों रिप्रिमियारखौ आरो जाहाथे जोंनि क'क्राझार बा खाथि खाला चिरांनि दाल' नुयोबाथ' गाज्रि मोनलायलायनाय फैयो दा बेनि थाखायनो जोङो उदालगुरियावबो टारगेट लादों दा उदालगुरिनिखौ बावैनो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोङो फिक्स खालामगोन जायगाखौ ओमफ्राय जाय मानसिजों जों रायज्लायगोन एसे टाचाव दङ जों दाख्लैसो बावाखै साननै सानथामसो जाबाय जों थांनानै फैदों बहुद मानसिफोरजों डिसकासनबो खालामनानै फैदों दा बेखौ खालामगोन ओमफ्राय आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जाहैबाय रायजोफोरनिसिम नोंथांमोनहा जे सानना नाङा जे टिकेट बुरजा रिप्रिमियाराव माने गोनां गेदेरफ्राल' नुगोन बे नङा जोंना मोनसे रायज्लायखानाय दं सावरायखानाय दं एग्रिमेन्टबो खालामखानाय दं जोङो गामि गामि थांनानै जोङो टुरिं श' खालामहैगोन जेरै नोंसोरो गामि गामिफ्राव जेनेबा दाख्लैसो जेनेबा थैसामखौ मारै जांख्रिथायनि थैसामखौ जेरै देखायदों बा बर'नि सिनेमाफोरखौ मोरै देखायबोगासिनो गामि गामियाव लांनानै थिग बिदिखौबो जों बानायगासिनो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार होखाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदों नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा कन्टेक्ट खालामनानै नोंसोरो माने माबाखौ बेनि जाखिनि रायज्लायनांगौ दं बेखौ रायज्लायनो हागोन नोंथांमोनहा दा बेनो आरो जोंनि खावलायनांगौआ नोंथांमोननिसिम रायजो राजाफोरनिसिम आरो जेसेबांखिनि जोंनि बर'नि अर्गानाइजेसन्सफोर दं जाहाथे जोंनि आलायारन सिनेमाया जा जेरै आदै डाइरेक्टरा जेनेबा बिथाङा बुंनानै होबाय गोदोहाय थाइसेबो थाखाखौ बिनिखौ मोनाखै मानो होनबा बिराद पाइरेसि जादोंमोन जाहैदों गोदो ओंखारजेननायाव दा नंखायनो नोंथांमोना जोंखौ मदद होयो जाहाथे जोंनि आलायारन सिनेमाया बे हिस्ट'रिकेल मोनसे मुभिया नेसनेल एवार्ड विनिं सिनेमालाया जाहाथे बे पाइरेसि दाजाथों नोंथांमोना बयबो जोंखौ मदद होलायलाय नोंथांमोननि थाखायसो बर'नि सिनेमायाबो थांनानै दं दा जोंनि आलायारन हिस्ट'रिकेल मुभि
जाखिनि नेशनेल अवार्ड विनिं मुभि बे जाहाथे थांनानै थाफिनथों आरो नोंथांमोननि अनसुंथाया जाहाथे जोंनाव फैथों स' गोजोन सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव